नुदोंना बे पापिया बोरै हाबफैदोंमोन? औलै साला मानसिखौ हमनोनो हायासै जोङो। एसेबां साहस बियो साला। खैनाफोर माबाफोर दम होलांदों नामा? एकदम मायबा मायबि बुंसोदों आरो जोंफोरखौसो उल्था होखारहरदोंमोन गेदेरफोर आं जोबोद गिनायसो मोनबाय। बेफोरबायदि फाग्ला मानसिफोरजों गिनाय मोनो आङो। मालाबा फैना जुदि दानथारना सुथारना गालाङो मा जागोन देनाय? गिनाङालै जेबो खैनाफोरजों दङना। औ मादै जेबो गिनाङा बियो फैबानो जोंफोरखौ फन हरबानो जाबाय। दे आं गैयामोन जायदुमा हारसिं दंमोन न'आव। मानसियानो बोरैबासो जा गिखादोंमोन आंथ' खारखादों। आंथ' आइया अबाव थांदों होननायाव बुंनोबो रोङाखै। सकआवसो थांदों होनना बुंफ्लांदों आङो। माने ओरैबायदि गिदों। नाथाय आइया सकआव थाङाखैमोन बारियावसो दंहैयोमोन। ओइ बोरै फैनो मोनखो बियो ओरैबायदि माने साहस गोनां इसेबो गिनायबो गैया। आयंआ जुदि एसे सिगाङाव जोंफोरखौ लिंनायमोनबा जोंफोर बेखौ लोगो मोनगौमोन। बेखौ लोगो मोनबा दोखो दामना हरगौमोनलै जोङो। औ दोखो दामगौमोन बेखौ। मानि मालै? बेलाय सासे मार्दारारसो। बियो जायबा हिनजावखौ लांदोंमोन ना बिनि फिसाजोखौ बे हिनजावजों लोगो नांनानै बुथारदोंमोनथ'। औ जोंबो खोनादोंमोन र' आयं। बेनिखायनो पुलिसाबो नागिरबाय दंमोन। बेथ' खारनासो दंहैयोमोन। एसेबां बोसोरनि उनाव मानो फैदों बियो फाग्लाया। बेनोथ' गेदेरफोर आंलाय थैबायसो सानदोंमोन। थैबासो मोजां मोनगौमोन आङो। नाथाय थैयाखै बियासो खावफ्ला नुजाफैदों लाजिबो गैया। फैनानै जोंफोरखौसो दम होफैबावो। बिराद सैथानलै मानसियाबो बिराद सैथानथार नुवाखै। जों लोगोखौनो मोनासै मानसियाबो बिराद खारनो हाखागौ। दे खैनाफोर बांद्राय टेनसन लानाङा। जों पुलिसखौबो खबर हरना दोनगोन। औ गेदेरफोर खबर होना दोननाय। गिखांनायबो मोनो बेफोरबायदि मानसिफोरखौ। फाग्ला टाइपनि मानसिना मालाबा सिरि फैखोमानानै जोंफोरखौ बुथारना गालांबा। आयालै खैनाफोर एसेबां गिनाङा जों दङना। फैनाय लोगो लोगोनो फन खालामखा। आंथ' रुवासो लाबावदोंमोन। आयं आं रुवादो देना होनांगौमोन बेखौ। आथिङाव देगासिनो देना होनांगौमोन। औ जायदं देगासिनो देना होनांगौमोन। जोंफोरबो फंसेबो बुंनो मोनासै। साला ओरैबायदि होसोबाय मोननायानो थासै मानसिखौ। नंमारगौ मानसियाबो गोजौथारना बिराद खारनो हागौ। जों बिमा फिसा एसेबां मोजाङै दङमोन। बियो फैना होनानै एसे बोरैबासो मोनबायहाय आङो गोसोफोरखौनो। ओइ मादै गिनाङा जों दङना। आरोथ' न'खर खाथि दंखायो जेबो टेनसन लानाङा गाख्रबबानो जों खोनाखागोन। औ आदा आंबो गियाखै गिनाया। नाथाय आइया गिसो गारबाय। एसे गिनांगौबो मानसिया बोरैबा टाइपनि ना। नोंसोरो उन्दुबाथाय सिखा रुवा लाखाना दोनखा। आरो हागौबा एसे थाब उन्दु। औलै बाबु बिदिनो खालामनांसिगोन जोंफोरो थाब उन्दुनांगोन। नंमारगौ सिखा रुवा थखन बेफोरखौ लाखानांगोन जोङो। बियो जुदि फैनानै नोंसोरखौ मायबा खालामफैयोबा नोंसोरबो बेखौ नागारनाङा। नोंसोरबो बुना हो। हागौबा देथाना दोनखा। औ आदा आंथ' बेखौ नागारथारा। एकदम देगासिनो देना होगोन आं। थैबा थैथों आं जेबो गिया। जोंफोरखौ जुदि बियो हमला खालामनो फैयोबा जोंबो खालामखानांगोन। औ आयं बारा गिनाङा। साहस गोनां जानांगौ बिदिनो। थेवब्लाबो एसे साबधानै थाबानो जाबाय आयं खैनाफोर। औ 7थायावनो उन्दुनांसिगोन। जोंहा एसे गोबाव जायो 9ता 10तायाथ' जाखायोमोन। नाथाय दा 7ताफोरावनो न'आव हाबनांसिगोन आरो। औ बिदिनो खालामदो। मादारार मानसिना गिखांनायबो मोनो। आरो जायदुमखौबो हारसिं नागारना थांजाला। थांनि र' दिनै गांजेमा गोसोमनि बिमाखौ रायनो। मैयानो थांनो नागिरदोंमोन नाथाय आं थांनो हायासै। थांनो सोलाबासै आं नङाबा। आबा अबाव थांनो नागिरदों? आयै आं गांजेमा गोसोम रानिनि बिमाखौ रायनो थांनो नागिरदों। मा गांजेमा गोसोम रानिनि बिमाखौलाय मानो रायनो थांनो नागिरदों? बेखौ रायनो थांनालाय मा मोनबावगोन दे? जेबोथ' मोना थेवब्लाबो आं रायनो थांगोन बेखौ बिनि थाखायनो। बियोसो आंखौ फिसाजोखौ ब्रा हरदोंमोन उनाव अनलांग्रा जागोन दे होननानै। दा मा बेफोरो गासिबो बिनि थाखायनो। माथो मोनबावनो दे। बिबोलाय धोनि नुनानै हरदोंमोन। लाब गैलालै आबा बेखौ रायनो थांनानै मा मोनगोन? बिमायाबो सानमारदोंमोन खोमा उनाव मोजां मोनलांग्रा जागोन होननानै। सोरबा सोरबि मालाय अनलांग्रा जालाङोना मोजां जालाङो। बेनिखायनो बिनि बिमायाबो सानबाय खोमा। बिमानि बारा गोरोन्थि गैयाथ'। गासिबो गोरोन्थिया बे गांजेमा गोसोम रानिनो आरो अनसुमा पापिनि। दे गांजेमा गोसोम रानिया गाज्रि दे। बे अनसुमायालाय मानो गाज्रि जाफानांगौ बेजोंलाय? अनसुमानि गोसोआ जुदि एसेबां मोजां मोनबा बेखौ बियो लानायानो नङामोन ना। बियो हाजार फुस्लायबाबो बियो मोजांबा बियो बेखौ लानायानो नङामोन। गोरोन्थिया सानैनिबो बैसोनिया। थेवब्लाबो गासिबो बे गांजेमा गोसोम रानिनि बिमानि थाखायनो जाजोबदों। बियो फिसाजोखौ मानो ब्रा हरनांगौ आंजों। साला लफिया दा खैना नागिरबाबो खैनाखौनो मोनला माथो। बे गांजेमा गोसोम रानिनि बिमायानो नागिरना होनांगोन। नागिरना होनो हायाबा खिन्थु दिगदार दङ। आं जेसेबांखि बेनो फैसा हरदोंना बियो आंनो हरजोबनांगोन। नोंहासो मानो होयोमोन बेनो फैसा? होनाङामोन ना। ओरैजानो गैथारा नालाय जेबोआनो गैयामोन। बिनिखायनो अननानै होयोमोन आरो। रावखौबो अननानै लाबानो गैयालै आबा।
आं बेफोरखौ मोनथिया। बे गांजेमा गोसोम रानिनि बिमाया आंनो खैना नागिरना होथारनांगोन सासेबाबो। आरो जुदि नागिरना होनो हायाबा बियो आंनिफ्राय जानाय फैसाफोरखौ दिहुनजोबना होनांगोन। ए अबावलाय मोनबावनो बेलाय एसेबां हाजार फैसा नोंनो दिहुनना होनो। ओंखाम जानोनो माइरं गैयाबा अबेनिफ्रायबा दिहुनना होगोन दे बियो। लाब गैया बेफोरखौ। आंनिबा नोङो बिसानाव थाङियानो गाहामलै आबा। ओहो आयै थांगोन आं। थांनानै बिराद रायना फैगोन। साला मा जानानै जोनोम होदोंमोन बे फिसाजोखौ एथ' गाज्रि। आरो बे अनसुमाया बेखौथ' माने आं सानबाथाय माने रागाखौनो आं हमथानो हाया। दुखु मोनो आयै दुखु मोनो। आं अनसुमाखौ बेफोरबायदि सानाखैमोन। आसलथे अनसुमाया बिदिथ' नङामोन। गथ'आथ' बेसेबा मोजांमोन। मा महिनि होननानै बेफोरबायदि खालाममारखौ बियो। आं जेबो बुंनो हायाहाय दा मसिं मोनथिला आङो। है सम आरो सानो जेबो महिनि सहिनि होलायनाङा खोमालै आयै। बिदिनो मानसिफोरनि गोसोआ गाज्रि जालाङो। बे अनसुमायाबो बिमानैजों थाफाबाय थायोमोन ना एनि टाइम। सानैबो ज' ओंखाम ओंख्रि संबाय थायोमोन। बिदियावनो बिसोरो दे थांसै आङो। दिनैबा हले दोखो बुंना फैगोन आं। बे रामसिंजोंबो मा जाबावनो। बेखौ रायनो थांनालाय मा मोनबावनो। प्रेगनेन्टबोसो जाबावदोंनो। बेनिखायनो रामसिंआ सहायनो हायाखै। मा खामगोन मा खामा बिखुनजोखौनो रायनो थांबाय। बिखुनजोनिबो बारा गोरोन्थि गैयालै। गासिबो गोरोन्थिया बे गांजेमा गोसोमनिनो। भिखारि जिबन दिनै मा ओंख्रि संगोनहाय बाल जेबोआनो गैया। थास' आथिं खाना दोनदों गब्लिया। आं थास' आथिं, थास' बिलाइ, थास' बिथराइ बेफोरखौ जानो बासोयोहाय बाल। आं आगोलनिफ्रायनो बेफोर ओंख्रिफोरखौ आं जानानै थाङामोन। खालि आं आलु, दालि, सयाबिन, पनिर, ना, बेदर बेफोरखौल' जायोमोन आं। हाग्रा बंग्रानि ओंख्रि जानो बासोयो आं बाल। दा थेवब्लाबो बुरिनायखाय एसे जासाबो आरोहाय। जायाबाबो जायाना उफाय गैया। बाल बायसि हौवाया हाबा खालामनानै आंहा जिउआव जेबो सान्थियानो गैया। जेबो सुख होनो हाया। मानसिखौथ' ओरैनोबाबो सैखायानो आङो गोबोरखि मोखां। बिनि सायाव जेबो फैसा थाखाबो होनो हाया। बाल समथ' आं सानो साला नागारनानै थांसै नामा होननानै। नाथाय गथ' गथायबो दङना बिसोरखौ साननानैनो थायो आं उफाय गैया। नङाबा बाल बायसि गोबोरखि मोखां साइसफोरजों सोरबा थाबाय थागोन दे। फैसा थाखा थानायबाबो बेलेग बाथ्रामोन। बे आब'नियावनो सोंनि र'। ओइ आब'। आयौ बालाख'नि। सोर नोङो? आब' बे गामिया बेलेफारा गामि ना? औ। सोरबा जाखो नों दा सोरहानिबा आलासि नामायो? माबा आलासिथ' दङमोन थेवब्लाबो थांलाय फैलाय गैयाना सिनाय हाया मुंफोरखौबो मिथिया। माबा जमुना होननायखौ सिनायागौना नोङो? जमुनायाथ' बे गामिनि नङा। जमुना बै बिबारि लाइनावसो थाफैयोमोन साननैसो। माने आलासिसो जायो बिसानि। बिबारि बिसानि आलासिनि मुङा बिबारियानोमोन दे। माने जोंहानियावसो आलासि नङा। जमुना आब'नि आलासि जायो आरो बिनि बिमानैनि फिसाजो। माबा जमुना आब'आ दङना दाबो? गैला बियो। दा बियो अबावबासो थायो खोमाहाय। बिबारि लाहानाव गैलाथ'। बिबारि मोनाबो हाबा जाजोब्बायना। दाथ' टिल्लु मोनसो दङ। टिल्लुआ बिबारिनि फंबाय। माबा टिल्लु होननायनियाव सोंबा मोनथिगोन ना आङो? बियो मोनथिगोन खोमा न' जमुना आब'आ अबाव दंहैयो? औ मोनथिगोन खोमा दे। अन्नानै आब' नोङो आंजों थांफानो हागोन ना? माने आं थांफेराखैना एसे बोरैबा मोनो। थांफानोथ' हागोन। नाथाय नोङो आंनो थाइबा दामिनि दालिमुग भाजा जाहोनांगोन। बै खिफि मोनामनाय दालिमुग भाजाया बेखौ आंनो जाहोनांगोन। आं मा गोथाव मोनो। जागोन दे आब'। नों जानो हागोन दौगोन दे आङो। थाइबानि मा आं 10 थाखा होगोन दे। 10 थाखानि दौगोन। जागोन दे होमबा पेकेटसेखौ आङो आंनि फिसालानो लांगोन। थौ होमबालाय माने आंनो जमुना आब'खौ नांगौमोन आरो बिनि नाम्बारबो गैया आंनाव। मानोथ' नाम्बार गैया? नाम्बार गैया माने गोबां काहिनि दङ आब' जोंनियावबो। नंगौ नामा? मा काहिनि? आब' नोंनो उनाव खिन्थागोन दे आङो। सिगाङावनो बिसानाव थांग्रोनि। थौ होमबालाय आंहा 10 थाखा दामिनि दालिमुग भाजा मोनजासिगोन। बे आब'ना माथो जेबो टेनसनानो गैया। आंहासो थानो बाबाय बेयाव। न'थिंजायबो गोसोखांदों। बे आब'आ न'खौ गोसोखाङो ना खाङा? माथो जेबो टेनसनानो गैया। बिराद बिन्दाससो दंबाय थायो। आब' मायो जारौ? आब' नों न'आव थांनो लुबैयाखै नामा? आं न'आव थांनो लुबैसोबाय।
मानो न'आव थांनो लुबैदों नोंहालाय? न'आवलाय मा दङ? बेयावनोलाय माथो आजादि बेसेबा मोनजाबाय थादों। न'आवनो सं, न'आवनो जा, न'आवनो खि, न'आवनो हासु। जेबो माने टेनसनानो गैया। जि आजादि। एथ' आजादिखौ गारनानै आं न'आव थांनो बायोहाय। न'आवलाय मा दङ? बायला जिला न'। बिथिंजाय ओंखाम संनो गेसबो गैया जाना दङ। माने गेस जोबना दङ। बिथिंजाय दंखलाबो गाज्रि। खटक नारबाय था दै सोनानै। मोजांबो मोनजाया। बेयावथ' आजादियानो आजादि। नोंहालाय मा न'खौ गोसोखांदों? नों सासे जाम्बि। नों आराम लानो रोङा, आजादि लानो रोङा नों। आब', आं मानोबा बाबाय बे न'आव। आरो आब', आं दिनै थार बाथ्राखौ बुंनि। आं आफाखौ बारा मोजां मोना। मा? आफाखौ मोजां मोना? आफायालाय मा खालामखौ? मोजाङानो माथो मानसियालाय। औ, बेनि आथिङा खरा, थेवब्लाबोथ' मोजाङानो ना। आं मोजां मोनालै आफाखौ आब'। मानो मोजां मोना नोंलाय? हा? फाग्लि जादों नामा? मानो मोजां मोना? हा? बुंनाय आफाखौ मानो मोजां मोना? मोजां मोना आङो। बेनोथ' मानो मोजां मोना? खार'ना मा? नोंखौ मा खालामखो बियो? ना रायदों नोंखौ? हा? आंखौथ' सानसेबो रायफेराखै। रायाखै रायनाया, थेवब्लाबो बिनि आखलफोरा मोजां नङा। मा बुंदों नोङो बेफोरखौ जारौ? मा आखल मोजां नङा जाखो बिहालाय? एथ' मोजां बिफा मोनदों जोङो। बिफा गरायबाबो जोंफोरखौ अनो, मिथिबाय? आरो जोंफोरखौ जेबो बुंखायाबो। गथ' गाजादि जायै लोङै थानो मोनदों। नों आरो माबा जाम्बिसो मानसियानो। मा आखल गाज्रि नुखो नोङो आफाखौ? बेसेरा अन्थाव बाथाव न'खरा। आब', नों मिथिगौ ना? आफाया मानोबा आंखौ माने गावगायखौ रुमसिम आंखौ लांनो बुंबाय थायो। आरो आंखौ मानोबा नायबाय थायो। मा? बिफाया फिसाजोखौ नायनो मोना नामा? हा? आरो नों बेफोरखौ मा बुंदों जारौ? नों मिथिया नामा आफानि आथिङा खरा होननानै? खराखायनोथ' दोनहैनो होयो आरो। बेखौलाय हमनासो लांखानांगौ माथो। दा नोङो हाजारबाबो फिसाजो जाबाय नालाय, बेनिखायनो नोंखौबो लांनो होयो आरो रुमसिम। नाथाय आब' नोंखौलाय मानोथ' दोनहैनो होआ? खालि आंखौल' जारौ होनना गाबज्रिबाय थायो। नों खाथियाव थायो नालाय मालाबा, बेनिखायनो बुङो आरो। आं आरो खामानि मावबाय थायोना। आब', आं खाथियाव थायाबाबो आंखौ लिंहरो बियो, नाथाय नोंखौ लिंहरा। जानो हागौ नोङो उन्दै नालाय एसे आंनिख्रुइ, बेनिखायनो नोंखौ बुङो आरो। नङा आब', एसे बोरैबा। जारौ, नों गोरोन्थि बुजिदों आफाखौ। आफाया जेबो बेफोरबायदि नङा। जानला मोनला सानलाबायो। खोनाबा मा सानगोन दे? गाज्रि मोनगोन माथो। जोंखौलाय होखारहरगोन माथो। बेनिखायनो सिरि था, जेबो बुंनाङा। बे आब'आ आजादि मोनजानायखाय, आजादि थानो मोननायखाय बोरैबा जाथारबाय मानसियानो। आरो गावगायनि असे बिनानावखौनो फोथायला। आं मा होननानै बुजायनो दा बिसोरखौ? आं थांनो लुबैबाय न'आव। हा, माथो सानबाय थाखो आरो? जानला मोनला साननाङा दे जारौ। जेबो बेफोरबायदि नङा आफाया। जोंफोरखौदि गावगायनि न'आव थानो होदों, बेखौनो रंजा, मिथिबाय? गुबुनफोरबायदि जानाय मोनबा जोंफोरखौ थानोनो होनाय नङामोन, गाज्रि मोनगौमोन, मिथिबाय? सैया खालामबाय थागौमोन। आब', नों आंनि बुंनायखौलाय मानोथ' फोथाया? है जारौ। दे उन्दुनोबा। आंहा उन्दुनोसै। जा सानबाय थायो। आरो एसेबां न'आव थांनो लुबैदोंबा थां, हारसिं थांना थायो थां। ओजोंथ' आदै मादैखौ मिथिखागौ माबायसि। आजिखालि जुगाव नों हारसिं थानो, हा? गथ'क मा फैग्रा जादों, सखन्द्रा, सिखाव, गुन्दा, डाकेट। थां, हागौबा थायो थां हारसिंनो। बेयाव जानला मोनला बकिबाय थानाङा।